गुड मर्निं सोनाबार आंनि आयना बड इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान बोसोर बैसागनि 1 खालार खालि नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। ओमफ्राय बारा गोबाव जायाखै आरोना दासो जागायजेनदों जोंनिया खुलुमनाय हाबाफारिया। ओमफ्राय दा दसे समनि उनाव आर'ज गाबनाय हाबाफारि लागोन। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। दा जोंना माखासे सोद्रोमाफोरा खुलुमगासिनो दायो। ओमफ्राय आंबो दा दसे समनि उनाव खुलुमसिगोन आरोना। ओमफ्राय आसा खालामो देग्लायनि गोदान बोसोराव नोंथांमोननि जिउ देहा सोलेरा गोग्गोयै थागोन आरो गोजोरै थागोन आरो अरायसम गोबाव सम बोसोर जोरनानै थागोन बेखौ आसा खालामबाय। गोदान बोसोराव नोंथांमोननि साननाय हनाय सिमां मिजिंफोरा मोगथां महराव मोनफुंगोन बेखौ आं आसा खालामबाय। देग्लायनि बे गोदान बोसोरनि मुङाव नोंथांमोना जेरैबायदि दावगादोंमोन सिगाङाव आरो बेनिफ्राय साबसिनै जाहाथे दावगालांनो हाथों बेखौ आं आसा खालामबाय आरोना देग्लायनि गोदान बोसोरनि मुङाव। अब्ला आं दा दसे समनि उनाव खुलुमनोसै आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो निस्सय न'खर आरो बिदिनो गामिनि थानफोराव खुलुमबाय जानांगौ बेखौ आं आसा खालामबाय आरो। आदसा सनाफोर आङो खुलुमखांबाय आरोना गासिबो थानावनो। दा नै सोनाफोर जोंना बाथौ आर'ज खालामनाय हाबाफारिया जागायजेनसिगोन आरोना। नोंथांमोना नायलांदो दसे सम आंजों लोगोसे। जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि नै हरा थांबाय साना फैलायबाय सान थांलायगोन हर फैलायगोन नों आफानि बोसोनावनो मुलुगाव सोरां खोमसि जायो। काकरमारि बाथौ धोरोम थांनानै थाथों। जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि। आदा देग्लाय गोदान बोसोराव माबादि मोनखो एसे मोजां बुंहरदो। मोजाङै मोजां सोलिलांनांगौ। देग्लायसो दासो 1 थारिख जाहैबाय। बेनिफ्राय जाहाथे रंजानाय बाजानाय जेबो दावराव दावसि जायाजासे मोजां जाहाथे फालिलांलायो रायजोफ्राबो आरो बयबो आफा बोराइ बाथौनि बोराव आइ आफाफोरनि बोराव मोजाङै मोजां जाहाथे सोलिलांनो हायो आं बेखौनो बयनिबो जानानै आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों आदा। दा नै प्रसाद जानाय जाबाय आरोना एसे एनै ओरै जानाय हाबाफारि फुजा जोबनाय लोगो लोगोनो ओमफ्राय जानाय एसे एनै खायद' खालामदों आरोना। ओरै मुरि बुनिया बुजा साहा लाल साहा आरो लोंदों नै। दा आं न' फारसे फैबाय आरोना सनाफोर। आं एसे लेट जाबाय ओमफ्राय दहाय रायजो राजाफ्रा दहायनो थांबाय। आं एसे एनै फिसा खामानि मावनानै एसे लेट जाबाय आरोना। ओमफ्राय बेखौनो आसा खालामो गोदान बोसोरनि मुङाव बयबो रंजा बाजा थानो हाथों। गोदान बोसोरखौ मोजाङै बरायनायजों लोगोसे मोजां हगार हरनो हाथों आरो बयनिबो जिउ देहा सोलेरा गोग्गोयै थाथों आरो अरायसम गोबाव बोसोर सम जोरथों नोंथांमोननि जिउ देहा सोलेरा बेखौनो आं आसा खालामनानै गोदान बोसोरनि मुङाव बेखौनो आं आसा खालामबाय। लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना। बाय बाय।